Good morning, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै जों सुरपेटा माने सेलमारि होननाय गामियावहाय थार्ड नाइट आरो दिनै लास्ट नाइट ओमफ्राय मैया सेकेन्ड नाइटआवहाय आङो स्टेज सायावथ' गोलैयाखै ओमफ्राय स्टेजनि सिगाङाव जितु रेम थायो जों मोसायो बेयावबो गोलैयाखै माने बे रेमखौ मोसाखांनानै माने जों खनायाव आन्दायाव थाथ'यो नालाय बै गुबुन मोनसे स्टेजाव थांनो थाखाय ओमफ्राय मिउजिकआव सिख्ला सेंग्राफोरा माने साइड डान्सारफ्रा मोसायोना बिसोर आंखौ एरायबोनानै माने आङो बै मोनसे स्टेजाव थांबावनो नागिरनायावनो माने स्टारसे माने गब्लं दं आरोना बेखौ आं नायसनाखै माने स्टेजा बायनाय नङा माने साइडथिं माने एसे बेज'खा जाना दंमोन आरोना बेयाव आङो खनानिफ्राय माने बै मोनसे स्टेजाव खारलांनाय आं सोंबाय थादों नालाय मेसेन्जारफ्रावबो आंनि फ्रेन्डफ्रा वाट्सआप आं इउटुबनि गेजेरावनो बुंखाबाय आरो माबायदि गोलैनाय जादों बेयाव गलिनांबाय ओमफ्राय हान्थुनि हारायाव नांदों आरोना माने लोरिदों सादों आरो बिरादनो ओमफ्राय मुभ लाबाय ओमफ्राय मुलि जाबाय आरो बिजि सिजि लाबाय नालाय दा एसे रिलेक्स मोनदों आरो माने ओमफ्राय उफायथ' गैया बेनि गेजेरजों ड्रामाखौथ' खालामनो नांखागोन ड्रामाखौथ' जेबो खस्थ' मोनला ड्रामा खालामनायाव खिन्थु माबायाव दुखु मोनगोन आरो मा होनो बेखौ मोसानायाव गोसो बायदि हानाय नंला आरो जेबो नङा दिनै लास्ट नाइटआ जोबनायनि उनाव माने जोंना अक्ट'बर 1, 2, 3 गेप दं नालाय आं रेस्ट मोनसिगोन ओमफ्राय अक्ट'बर 4, 5, 6आव जों थांगासिनो दं तामुलपुर नायनोसै दिनैनि नाइटआ माबायदि थाङो जों दङ आरोना जा गरम ओमफ्राय आं थांनोसै दा रेस्ट लानो बे जायगायाव जि मोजां बार नाङो आरोना बेयावनो सानसे जिरायनानै थायो जों बेलासिसिम ओमफ्राय बेलासि जाबा दुगैसिगोन देलायनो जालायसिगोन लाइक स' खालामो बिदिनो आरो मोजां नाङो जि मोजां बार बारदों मोनाबिलिनि साहा लोंना लाबाय ओमफ्राय जोंना सुरु जानोसै देलायनो स्टार्ट ओमफ्राय थांनोसै आरोना बेनिफ्राय लोगोफोर मेकआप रेडि जाबाय चेन्जिं रुमावहाय आं दा जिरायना दं आरोना 8टा जानाय लोगो लोगो श'खौ देखायगोन जोंनिखौ बेनिफ्राय जोंनि थियेटार जोबनाय लोगो लोगो मोसा फिल्म लाबोदों आरोना माने जोंनि श' जोबनाय लोगो लोगो मोसा फिल्मखौ देखायगोन आंनि हाजबेन्डआ एक्सन डाइरेक्सन खालामदों आरोना बे फिल्मखौहाय ओमफ्राय आदा राजानि लिरनाय ओमफ्राय डाइरेक्सन होनाय फुजिलिं सार दङ सुदिम सना आगै दङ ओमफ्राय बिबेकमोन दङ आरोना जोंहाथ' नायनो सोलाबा मेगन मोदै जायो जोंनि जोबनाय लोगो लोगो जोंहा ओंखाम जानांगौ मेकआप हुगारनांगौ हि जाबस्रांनांगौ गाबोन थांनांगौ जोंहा तामुलपुरावहाय जोंहा टाइम गैया फिल्मखौ नायनो थेवबो ओमफ्राय आंहा टेनसन जादों मानो होनबा आंनि आथिं सानाया हामाखै आरोना बिराद सागासिनो दङ सानाया खमायाखै बेखौनो लाना जेन्टेलमेन दिनै हरसेखौ फोजोबनोसै नाटक खालामनायाथ' खस्थ' मोना खिन्थु मोसानायावसो खस्थ' मोनो आरोना बेखौसो गिदों जेखियानो जादोला दिनैनि नाइटआ माबायदि थाङो नायनोसै ना लोगोफोर स' खालामनो थांनोसै आरो जों ना लोगोफोर मानसिफोर सोजोब्बाय ओमफ्राय जोंना आइराखि सल' खनबाय ओमफ्राय गोसोआ बिराद गिनाय मोन्दों मानो होनबा आंनि गोलैनाय बा आथिंनि प्रब्लेमखौ रायजोफ्रा मिथियाना आंनि एक्टिङा गाज्रि जायोबा बा आं मोसानो रोङाबा हायाबा बेखौसो नुगोन नालाय ओमफ्राय दा आं थेवबो कन्ट्रल खालामनानै खालामनोसै आरोना जेसेबां हायो एसेबां आं नाजागोन आरो दिनै होनो एक्टिंखौ मोसानायखौथ' आं एसे आन्दाज लायै मोसानांसिगोन उफायथ' गैला जों जेब्ला उन्दैमोन हाबा जोंखौ बेसे खस्थ' खालामनानै फेदेरबोदों आदा जोनोम जादोंना नों जोनोम पेरालाइज जादोंमोन बेखौ सारनायदोंमोन गोसो दं आफानावसो जोहोलावनिखौ आफा दोनदों जोहोलाव मा जोहोलावनो दिनै पेरालाइजखौ सारखांदों मादों बिमा पेरालाइजआव बिखुङाव लेर बानानै जानाय आदारनिफ्राय लानानै जेबो खस्थ' होआखैमोन गावनिखौ फरायाखै स्कुलाव थाङाखै आंजों माब्लाबा फोरोंजायोमोन नाथाय जों सानैखौ जोबोद गोरोंसिन
Untuk kuring tidak lagi buat. Beda, beda. Ini mau tak bisa mandi nanti ya? Dia harus bisa mandi kemudian lagi dibuat. Ini bebek dia. Ini bebek dia saya tak kanan dok. Kamu sih kok. Abang mulai saya kakak. Tidak, tidak apa oke ambil. Bisa, terus aku ulangan. Tutur aku deh. 6 months adalah operation jalan. Ini kena tinggal lagi dibuat. Nanti aku apa saja. Aduh. Apa di sini semua? Mas, teman saya, apa engkau? Siapa? Benar siapa sini mas? Kali aku bukan mas? Aku mau nangis lagi lah bang. Mana? Aduh, biar ni kau mana? Kamu biar kau saya. Biar ni kau nak. Ayo, kita persentan jebbai. Berat mengbay, apa ya? Akhirnya, masa terbaik nalai, hujung nane, kontrol kamera masa terbaik nalai. Ribet sadengar nana akhirnya. Ampai sentin kalau pai jebbai. Ampai dah film dekat sih kerana. Terus ini nak tangsi semua, pas minit sih. Ampai, kamjani saya, reslan saya, tang saya. Bisa ikut kopi dah ilah nane. Ini video kesan like, kasih like, bye bye. Next video lagi mana lagi.